आसामाव गिख्रंथाव दैबाना जानायनि जाहोनाव दासिम सा 47 सुबुंफोरनि जिउ गोमानो गोनां जादों। दैबानानि जाहोनावनो आसामाव गासै 11था जिल्लाफोरा दैबानाजों साग्लोबजानानै दङ। आसामाव गोबारै दैबानाया गासै 11था जिल्लाफोराव जादों। गलाघाट, हजाइ, कामरुप, चराइदेव, जरहाट, डिब्रुगड़, शिबसागर, नगाव, कार्बि, तिनिसुकिया। आसामाव शिबसागर, चराइदेव, जरहाट बे मोनथाम जिल्लायाव गिख्रंथावसिन दैबानानि जेंनायाव जानो गोनां जादों। बे गिथावना दैबानाया बे मोनथाम जिल्लायाव अरुणाचल, मेघालय, नागालेन्ड, भुटाननि दैया खनले गिख्रंथाव खहा लाबोदों। खाथि खाला हादोरसाफोरनि हाग्रा फोजोबनाय आरो दैमासानि बान्दोनि दैया आसामखौ दैबानानि गिख्रंथाव महराव सोलायबाय। आसामखौ गुबुन हादरसाफोर आरो भुटाननि हाबाफारिफोरा आसामखौ थैनायनि लामायाव सोलायगोन नामा? आसामाव लाखिना दोननाय अरुणाचल, मेघालय, मिज'राम बेफोर हाजोनिफ्राय दैया ओंखारबोयो, अब्लानो लोगो आसामाव दैबानानि गिख्रंथाव महर जायो। थांनाय 6 बोसोराव जौगाखांनि मुङाव नागालेन्डआव 700 किल'मिटार हाग्रामा जोबस्रांलांदोंमोन आरो लोगोनो अरुणाचलाव अखा हानायनि उनाव उत्तर आसामाव दैबानानि गिख्रंथाव जायो। भुटाननिफ्राय ओंखारबोनाय दैया आसामाव बोसोरफ्रोमबो खैफोद लाबोयो, दैबानानि गिख्रंथाव। आरो खरिसु बान्दोनि दै हगारनायजों बरपेटा, चिरां, नलबारि, बाक्सानि थासारिया गिथावना जादों। सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बायदिब्ला बे गिख्रंथाव दैबानानि जाउनाव दासिमाव 7,21,000 सुबुंफोर दैबानायाव गोहोम खोख्लैदों आरो सा 47 सुबुंफोरनि जिउ खहा आरो 24,000 सुबुंफोरा रैखाथि केम्पआव दं।